थारैनो जोबोद दुखुनांथाव दिनै नोंथांमोननो हिन्जाव खारनाय एबा सोरबा रुंसारि जानाय आरो जाब्रबथायनि दुखुनांथाव बाथ्रा खोन्थाया दिनै नोंथांमोननो मोनसे बिखा खामथावथाव मासे जयमाला मुंनि मैदेरनि सोमोन्दै फोरमायगोन। थारैनो बयनिबो गोसोआव जोबोद दुखु मोननाय आरो मुगैनाय सोमजिगोन बे जाथाय आरो भिडिअखौ नायोब्ला। मा बे जाथाया फै जों फोरमायनि जयमाला मुंनि मासे मैदेरनि सोमोन्दै। खमैबो 10-12 बोसोरसो सिगाङाव तामिलनाडुसिम मन्दिर दावबायनो होनना आसामनिफ्राय जयमाला मुंनि मासे मैदेरजों लोगोसे गोबां मैदेरखौ लांदोंमोन। नाथाय बै समनिफ्रायनो तामिलनाडुनि मोनसे केम्पआव जयमाला मुंनि मासे मैदेरखौ आयेन बेरेखायै दोनबाय थादों। पिपल फर द एथिकेल ट्रिटमेन्ट अफ एनिमेल्स सुंद'यै PETA इन्डियानि रिपर्ट बायदिब्ला आयेन बेरेखायै श्रीविल्लिपुत्तुर नाचियार तिरुक'विल टेम्पोलाव लाखिना दोनदोंमोन बै मैदेरखौ। बावैसो सिगां PETA इन्डियाया मोनसे आयेन बेरेखायै मैदेरनि सायाव बुनाय भिडिअ फोसावदों। बे भिडिअआव मैदेरा खुथार सालायजों गाबख्रावनायखौ नुनो मोन्दों। सानै मैदेर मावदा जयमालाखौ बुनाय। बे जाथाया बे बाराव खनसेल' जादों बिदि नङा। बे एखे मैदेरखौनो थांनाय 2024आव फांसे दंफाङाव खाना मैदेरखौ सानै मैदेर गुमग्राया बुग्लिनायखौ नुनो मोन्दोंमोन। PETA बेनि हेंथायै FIR होदोंमोनब्लाबो बेनि सायाव आसाम सरकार आरो तामिलनाडु सरकारा जेबो राहा लायाखै। दुखुनांथावा दा बै जयमाला मुंनि मैदेरनि थासारिया मोजां नंला। जयमालाया लोरबांनि थाखाय थोंगोरै गसंनो हाला। बयबो असमियानि खुगायाव जयमालाखौ आसाम फारसे लाबोनायनि थाखाय सरकारनिसिम खावलायदों। थारैनो जयमाला मुंनि आसामनि मैदेरा रैखाथि मोनगोन ना बेखौ समाजनो मिथिसिगोन।